Now, just I belong from Udalguru district, and I have reached to Udalguru district entirety, Democracy town. We can see right now that Ansuma Boro, he is very famous in his animal sector. He has lots of cattle regarding the goat sector. So we can see many literate youngsters. They haven't reached to Ansuma's this cattle's farms house. We can see right now all these youngsters, they have been literate. Don't think that they are an illiterate. They are illiterate. Some they have passed the MA and they have passed the graduation. And they have changed their way, right? Where they have to be staying for their life, whole life stands. Because many people, they think that we can stand only for the job sector, but it's not the way that we can stand for the job sector. They can run our own our lives, living style with the business line. So right now, I request a camera person, so to Ansuma Boro. He belongs from Udalguru district and he belongs from the Democracy. जैसा कि हम अंशुमा बोरो की जो केटल फार्म में आ चुका है तो बहुत सारे हमने देख लिया है क्योंकि यहाँ पे जो नेचर यहाँ के बहुत अच्छे क्लाइमेट है और उसके बाद जितनी इसके पास जितना भी रखा हुआ है जो बकरे बहुत अच्छे अच्छे बकरे उसने रखा हुआ है क्योंकि वो बड़ी मेहनत बंदा है जो अंशुमा बोरो उसने बड़ी मेहनत करके अपना जो केटल फार्म को अच्छी तरह से मतलब उसने सक्सेस कर लिया सक्सेस करने के बावजूद भी उसने सिर्फ अपने सेल्फ डिफेंस के लिए सोर्स नहीं रखा उसने बाकी यूथ्स के लिए जो पीटीसी के अंदर में जितने लोग रहता है उनको लिए ट्रेनिंग दिया जा रहा है क्योंकि उसका सोच है सबके लिए सोच है क्योंकि उसका सोच है वो अकेले सोच नहीं क्योंकि उसका सोच है जनरल कि सभी लोग कभी न कभी अंशुमा की तरफ बन सके और अपना घर को चला सके फिर हमारे पास जो एक बंदा अभी खड़ा है वो एमए पास करके रखा है जो एमए पास करके रखा है वो क्यों एमए पास करने के बावजूद भी जॉब ढूंढने की वजह से भी ये क्यों ये कैटल फार्म में क्यों आ चुका है हम उसको अभी जाके बात कर लेंगे नोंथाङा दे जेनेबा सासे एमए पास खालामनायनानै बे अंशुमा बर' नै बिथांखौ मारै मिथिगोन सेथियाव बिथांखौ जों बांसिनै ससियेल मिडियानि गेजेरजों मोनदों फेसबुक पेजनि गेजेरजों अंशुमा बर' पेजनि गेजेरजों बेवहाय जा बिथाङा ट्रेनिंनि जा फोरोंथाय होनाय मोनसे मावबादा बे हाबाफारिखौ बिथाङा लादों थारैनो जों आं नुनाय लोगो लोगो जोबोद साबायखर बावदों मोजां नांदों आंहाबो सम सम गोसो जाखायोमोन थारमाने बोरमा आबाद खालामनायनि जायखिजाया आबाद खालामनायनि मोनसे आंहाबो सिमां दङ बे हिसाबै बिथांनि माबा चेनेलाव जा ट्रेनिंनि सोमोन्दै मिथिनाय लोगो लोगो आं बिथांखौ थोंजोङै कल खालामाखै साननैसो उनाव खालामदों आरो साननैसो कल खालामनानै दिनै फैनाय जादों आरो दा नोंथाङा एमए पास नङा होमबा दिनै नोंथाङा जेबो आथिं गसंनो थाखाय जेबो साख्रि बाख्रि नागिरालासिनो दिनै नोंथांनि साननायखौ मानो सोलायखो जे आं दिनै आथिं गसंनो थाखाय आं बिजनेस खालामनोब्ला आं बेफोरबायदि बोरमा फिसिनानै न'खर सालायनो सानबाय मानि थाखाय बिदि सानखो आंनि थांखिया बेनो आबाद मावनानै गावनि जिउखौ दैदेननाय आरो बेनो जाबाय जों बायदि साफा सासे लाइमोन माबाया सासे गोरोङा जुदि आबादखौबो नोजोर होनांगोन आबादखौ जों नोजोर होयोब्लासो जोंनो थाफानाय माखासे बेकार लाइमोनफोराबो जोंखौ नोजोर बोनानै बिथांमोनाबो मावनो गोसो जागोन आरो बे नोजोरजों फैनाय जादों आरो दा बेजों लोगोसे दायो नंगौ गोबां दिनै जोंनि बिटिसि हालामाव गोदान मोनसे सरकार फैफिनलायबाय बिपिएफ सरकार जेखिनि बिपिएफ सरकारा थांनाय जेखिनि 15 इयार्स एन्ड प्लास 2 इयार्स इन्टार्म सरकार सालायनानै 17 इयार्स सालायनाय समाव गोबां बेबायदिनो इयुथफोरखौ हयथ' सम होनो हायासै बाट प्रमद सरकार गेजेराव फैना थांबाय दा प्रमद फैनाय सरकाराबो बेबायदिनो हयथ' इयुथफ्रा बेबायदि अनसुंथाइ मोनासै दाखालि बय गोदान बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो माखासे स्किल डेभेलपमेन्टनि सायाव 2 लाख नोंथांमोननि बायदि लाइमोनफोरनो होदोंमोन स' बेनि सायाव नोंथाङा माबाफोर बुंनो सानदों नामा जे नोंथांमोनाबो बेबायदि आबादारि खालामनायजों लोगोसे सहाय मोनगोन होननानै बुंनो सानदों नामा बेनि सायाव निश्चय आं बुंगोन मानो होनबा जाय आबादारिफ्रा मोननांगौ बेफोरबायदिया निश्चय मोनगोन आं बेखौ मिजिंथियो आं बे बिथांमोनखौ साबायखर बावो जाहाथे इयुथ लाइमोनफोरनो जाहाथे 2 लाख बिथांमोना रानदों जाहाथे बेखौबो जाहाथे मोजां सुबुं नायनानै जाहाथे जायफ्रा आबादारि जायनो होथाव जायहा स्किल दङ निश्चय बिथांमोननो होगोन आरो सम ओरैबायदि जानो नागिरो जोंहा बिटिसिआव जायखिजाया सरकार फैयाथों माने मा खालामनो नागिरो गावनि फेमिलि वाइसआव लांनो नागिरो आरो थिगबायदि दाखालिनावबो मोननैसो माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों माखासे गोसारनायखौ नुदों जाहाथे बेबायदि जाया इयुननि समाव जाहाथे बेखौबो नोजोर होयो आं बेखौ खावलायगोन आरो मिसइउज गोबां जानाय बाथ्राखौ बुंबाय नोंथाङा मिसइउजखौ जायालासिनो जे नंगौ बिटिसि आगबारिनोब्ला दिनै थारैनो जायबायदि एलिजिबल जायबायदि मोनथावना बेबायदि मोनथावनानै आवगायलांनो हाथों होननानै नोंथाङा बुंनो सानो सासे बर' माहारि जानानै आं थारैनो आं बुंगोन जाहाथे बेफोर जायखिजाया आसनि लाया मानो जाहाथे मिसइउज जाया जाहाथे मोजां फारसे जायो बयनिबो सरकारनि आसनिया बेनोदि बिसोरना मोनसे थांखि थायो बे आसनि गेजेरजों मोनसे लाइमोनफोरखौ जौगाखांहोनाय नङा होमबा दाखालि 2 लाखआ बेबायदिनो जाहाथे 2 लाख मोनग्राफोराबो जाहाथे बे रांखौ जाहाथे ओरैनो बाहाया आरो बेखौ बबेबा नङा बबे मोनसे खामानियाव निश्चय बाहायगोन आरो गावखौ
दैदेननो थाखाय बे रांजोंनो गावखौ जाहाथे फसंनो हायो बे थांखिखौ लानांगौ आरो जायफ्रा मोनदों बिथांमोनखौ आं खावलायबाय आरो हमने अभी बहुत सारे बात कर ली क्योंकि यहाँ पे जितनी भी लोग आया है यहाँ पे मिक्स अप है, तो हमने काफ़ी सारे से बात कर ली, हिंदी, असमीज और जैसे कि बोरो से भी बात कर ली है। देखो यहाँ पे जो हमने अभी लास्टली बात किया है, वो जो बंदा है हमारा उदलगुरी डिस्ट्रिक्ट की जो दिमाकुसी के आसपास में रहने वाला लड़का है, वो एमए पास कर चुका है। एमए पास करने के बावजूद भी उसने बोला कि सिर्फ जॉब को रुकने से वो टाइम अपने आप चला जाता है, लेकिन अपने पैर में खड़ा होने के लिए कुछ ना कुछ सोच के रखना चाहिए। जैसे कि उसने बोला कि एमए पास करने के बावजूद भी उसने जब बाकी फार्मिंग की बेसिस में उसने भी इरादा रख लिया, और वो भी कह रहा है कि एक दिन सचमा बोरो की तरफ वो भी अपना पैर में खड़ा होके एक दिन मतलब अपने आप को जो सक्सेसफुल एक बंदा हो गया बोलकर वो अपने हमारे चैनल के द्वारा उसे कंफर्म हो चुका है। तो जैसे कि मैं अभी उदलगुरी डिस्ट्रिक्ट दिमाकुची यहाँ पे कई बड़ी जो गांव है, यहाँ पे मैं साजम बोरो के पास आया था, तो हमने काफ़ी बात उससे भी बात कर लिया और उसका फार्मिंग के बेसिस हमने जान चुका है। तो मैं इस वक्त उदलगुरी डिस्ट्रिक्ट से अरुणाई मैं रिपोर्टिंग कर रहा हूँ।